हामबाय बिनि बेलाखे जरा गाहाम नि माहिनो ताम हिमले एमएलए फानबाय खेला दुलानि मानिरक ताई खामदं खलारक अमहाके याफार जाखा एमएलए फानबाय जारा मानायरक बरक बेलाखे खुची नि नाय बरक तेबो सालांखा ताम हिमले असुक बसरंखा जे एमएलए जायथांखा एमएलए फानबाय अमहाके वाइसापानो माइन याको अबनो सालायो बुंको बरक खुची इंमानि बागे आंते खुची इंखा तामने हिमाले क्लाब रक बो दाबी खाइमानि दंगो कैरम बोर्ड काइसा लेरेदि हिनिनाय फियाबो बरक कैरम बोर्ड काइसा सानतानि डाबल माने मालांमने बागे बरक तेब खुची इंखा फुटबल दंगो आरो भलिबल दंगो नेट दंगो क्रिकेट बल क्रिकेट स्टाम्प बेट इंकाइते आरो कैरम बोर्ड भलिबल रक अब्र मालांखा बरक प्राय क्लाब नो नरजाखा ताई बेसी ताई सिनि गान गीता खलायनाय रक हरकीर्तन नाय बिलाना बरक हरकीर्तनया नाम कीर्तन दा नाम कीर्तन खलायनाय रक सिनगुरि रक बतंगो बरक नबो रोखा बरक खुचिनो अमहायकाइनो खेला दुलाव आगोगथुन तानमाले चिन बर रक ड्राग्स कबुल तंमानि बागिनो खेला दुलाव आगोगरि एंगेज खाय तंमानि बागिनो अमहाय स्टेप चिनि लीडर्स रक चिनि ब्लक नि प्रेसिडेंट सुबुर बाबू चिनि यत नि चिनि वर्किंग प्रेसिडेंट जितेंद्र देबबर्मा चिनि अरबो दंगो डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट नुपुर देबबर्मा अमहाके वान सुगलायनो सिक्लारकनो किजा खेला दुला बा एंगेज के मातरनाय नि वान सुगलायनो अमहाय स्टेप ना हाजाका जतो लीडर्स बा सालायनो अमहाके जों स्टेप मा आगोगलायनाय सुदो खेला दुलाया जों उन्नयन डेभलप नि जागाबो जों लामा तै रकनबो जों अबरबो नायानो बाहायके स्टेप आगुगमान एमएलए फानबाय अब साइटकनाय तामनि हिमालय सिगांनि एमएलए रक ताम खायथां याबो नायनानै कगिया आं ताम खायमान ताम डेभलप खलायमान आं अब साइटकनाय आं आगि बकग्रुबो ताबो बकग्रुबो केबनो खाजानि केबनो फुकुनि हिंगला आं जे खलायमान सा खलायनाय जेहेतु सरकार तो गरै सरकार गरै फानो सरकारनो प्रेसार रेवै फानो जों सामुं हुमुंगो मा तिख्लायनाय एबं तिख्लायबो दंगो एबं खलायबो दंगो एमएलए फानबायबो खलायनाय सरकारनो प्रेसार रेवैबो सरकारनि हायतेबो जों अमहायगे सामुं तांलायनाय ताई तांबो दं हामा